दिनै आसाम सरकारनि निर्देश बादियै नभेम्बर 21 तारिखआव जे जोंहा संस्कृति महासंग्राम बे महासंग्रामनि हाबाफारिखौ जोंहा दिनैनि तारिखआ 21 तारिख 2023 मायथाइनि जे इं बायदियै जोंहा होखानाय थिखानाय सम बादियै दिन तारिख होखानाय बायदियै जोङो दिनै ताकामपुर BCDC-आबो दिनै आसाम सरकार हिमन्त बिश्व शर्मानि निर्देश प्रमद बर'नि निर्देश बायदियै जे संस्कृति महासंग्राम बे महासंग्राम हाबाफारिखौ आंनि BCDC एबा ताकामपुर BCDC-आव आं लादों। दिनै जोङो बे हाबाफारिखौ खुंनायनि गेजेराव खोब मोजां मोनदों, मानोना बै समाव जोंनि जे बेफोरबायदि गामि ओनसोल गामि सिङाव बेफोरबायदि हाबाफारिखौ लानो मोनफेराखैमोन आरो जोङो थांनाय 17 बोसोराव BPF सरकारा सासन खुंनाय समाव दिनै बेफोरबायदि हाबाफारिफ्रा जोंनाव जायाखै आरो दिनै जोङो BTR गभर्नमेन्ट बा BTR सरकार प्रमद बर'नि सरकाराव हिमन्त बिश्व शर्मानि सरकाराव दिनै मोनफ्रोमबो BCDC-आव दिनै संस्कृति महासंग्राम हाबाफारि लानानै जोङो गोबां टेलेन्ट गथ'फोर मोनदों आरो आंबो सानाखैमोन आंनि BCDC-आवदि इसेबां बेफोरबायदि जोंहा भुपेन हाजरिका बिथांनि जे गान मेथाइ खननाय बे मेथाइ खननायखौ दिनै असमिया रावजोंनो आंनि BCDC-आवबो गोबां टेलेन्ट गथ'फ्रा एसामिस रावजोंनो मेथाइ खनदों आरो बेबायदि मेथाइ खननानै दिनै आङो सानदों आंनि ताकामपुर BCDC-नि सिङाव खना खनला बेफोरबायदि मोजां रोंगौथि गोनाङा दिनै फैनानै बाहागो लाफैनानै जोङो खोब साबजानाय मोनदों आरो आं ताकामपुर BCDC-नि चेयारमेन जानानै आं खोब मोजां मोनदों। मानोना जोंहा दिनै ताकामपुर BCDC-आव जोंनि संस्कृति महासंग्राम खुंनायजों लोगोसे बाव जोंहा माखासे जाज बिथांमोनखौ स्टेट गभर्नमेन्ट डिस्ट्रिक्ट लेभेलनिफ्राय जों फाथायहरदों। बे डिस्ट्रिक्ट लेभेलनि फाथायहरजानाय माखासे जे जाज बिथांमोना सेलेक्ट खालामदों, सायख'दों आरो बिथांमोना बेफोरबायदि टेलेन्टेड थानायनि थाखाय नोंथांनि BCDC-आवबो इसिबांनि बिदि टेलेन्टेड दङ बिथांमोना आंखौ बाख्नायदों आरो आंबो दिनै सोमोनांदों आंनि BCDC-आवदि बेबायदि एसेबां एसामिस रावजों भुपेन हाजरिकानि रावखौ बोनानै गारांखौ बोनानै मेथाइ जे खनदों बेखौ आङो जोबोद सोमोनांदों। आं सानो आंनि माखासे BCDC-नि सिङाव थानाय खनगिरि बिथांमोना एसे क्लासिकेलफोर बा मोनसे बिथांमोनखौ फोरोंथाइ होनानै जुदि फोरोंहोयोब्ला आङो खोब मोजां मोनदों। LAC लेभेलाव बिथांमोनखौ आं लानानै थांगोन। दिनै बिथांमोना जाजफोरा बिथांमोना जुदि सेलेक्ट खालामोब्ला LAC लेभेलाव लांनानै LAC लेभेलाव जुदि देरहायोब्ला बिथांमोना डिस्ट्रिक्ट लेभेलाव थांगोन आरो डिस्ट्रिक्ट लेभेलावबो बिथाङा जुदि सेलेक्ट जायोबा बिथाङा स्टेट लेभेलावबो थांगोन। दिनै बिथांमोननि मेथाइ खननाय मोसानाय दामनाय देनायफोरखौ नुनानै जोंनाव BCDC-आव सेलेक्ट खालामनानै हरजानाय जे माखासे जाज बिथांमोनखौ मोजां मोनदों आरो बिथांमोना BCDC हिसाबै आंनि सायावबो बाख्नायनाय फैदों। नोंथांनि BCDC-आव एसेबां बेबायदि रहित्य मिलौदो गारांजों मेथाइ खननो हानाय जि लाइमोनफोर दङ, हौवासा गथ'फोर हिन्जावसाफोर गथ'फोर फरायसुलिफोर दङ, बेखौ नुनानै बिथांमोना सोमोनांदों आरो आंबो सानो फैबाय थानाय समाव जोंनि BCDC-नि आन्दारावबो बै बिथांमोन बादि गान खनगिरि जाहैनो हागोन। जोंनि बर'आव दङ सुलेखामोन दं, गौतममोन दं, बिग्रायमोन दं आरो गोबां बिथांमोना गान खननानैनो दिनै बिथांमोना फेमास जालांबाय। थिग जोंनि बे ओनसोल एबा BCDC-नि आन्दारावबो ताकामपुर BCDC-आवबो दिनै साफा बेफोरबायदि खनगिरि बिथांमोन उजिबोयोबा बा खनगिरि बिथांमोना जुदि लाइमोनफ्रा जुदि दावगाबोयोब्ला आं सानो जोंनि BCDC-नि आन्दारावबो गोबां बिथांमोना गेलेनायावनो होन, मेथाइ खननायावनो होन, मोसानाय मुसुरनाय दामनाय देनायावनो होन, मोनफ्रोमबो हाबा आरो बिथिंफ्राव जोंनि सरकारा जुदि नैबे हाबाफारिखौ जुदि लांबाय थायोब्ला साफा बयहाबो जिउ दानो हानाय बिथांमोना राहा मोनगोन आं बेखौ सानो। आरो फैबाय थानाय समाव जोंनि ताकामपुर BCDC-नि आन्दारावबो जाहाथे मोजां खनगिरिफ्रा खननानै गोजौ लेभेलाव आगान हैनो हागोन आं बेखौ आसा खालामबाय। आरो दिनै आं बे बड'लेण्ड रादाबजोंनो साफ्रोमबो रायजो राजाफोरनि सिगाङाव आं बेखौ फोरमायनो लुबैदों जाहाथे नोंथांमोना नोंथांमोननि फिसा-फिसौफ्रा जुदि सोरबा गोसो दंब्ला फरायनाय बिथिङावनो होन, मेथाइ
गान खननाय बिथिङावनो होन गेलेनाय बिथिङाव होन मोनफ्रोमबो बिथिंफ्राव जुदि गोसो दंब्ला साफ्रोमबो बिमा बिफाफ्रा फिसानि खाबुखौ होनांगोन। साफ्रोमबो बिमा बिफाफ्रा गावबागाव फिसाफोरनि थांखि एबा नाजानायखौ जाहाथे मोजां रोखोमैनो मोनफ्रोमबो हाबाफारियाव जुदि जोथोन लानानै फिसा फिसौनि सायाव जुदि आदर लानानै जुदि मोनफ्रोमबो खामानिखौ खाबु होयोब्ला खननाय बिथिङाव गेलेनाय बिथिङाव जुदि होयोब्ला आं सानो जोंनि ताकामपुर VCDC नि आन्दारावबो मोजां रोखोम बेफोरबायदि खनगिरि गेलेगिरि बिथांफ्रा ओंखारगोन। आरो फैबाय थानाय समाव बेफोरबायदि हाबाफारिफोर फैबावोबा आंबो ताकामपुर VCDC नि जानानै